दिनै जोंनि UPPL हानजानि आरो जोंनि दैदेनगिरि प्रमद बर' सार, इउजि ब्रह्म सार, रोनगोरा नार्जारि सार आरो गोबिन्द बसुमतारी सारमोननि नीति आदर्शखौ मोजां मोननानै मोनफ्रोमबो बिटिआरनि समस्तियाव रोजा रोजा गुबुन हानजानि मेनलि BPF कंग्रेस आरो AUDFनि सोद्रोमाफ्रा जोंनि UPPLआव जगदान जाफैगासिनो दं रोजा रोजा। जोंसो सम होनो हायाखै। मोनफ्रोमबो समस्तियावनो जोंना रोजा रोजा जे गुबुन दोलोनि कर्मीफ्रा जोंनि UPPLआव जइन जाफैगासिनो दं। दिनै नोंथांमोना नुबाय बेयाव जोंहा रोजा रोजा सुबुङा उपस्थित जानानै दङ आरो फ्राय 2000सो सुबुंफ्रा जोंनि UPPLआव दिनै जगदान जागोन। बे समावहाय जइन जानाय जितु सेरेमनि बे खुंबाय थादों समानै BPF बेबायदि खुंलांबाय थादों। फारसेथिं BPFनि जा मैखुन दैदेनगिरि सानसे समनि मिनिस्टार खोथा मा बुंगोन? BPFनि जइनिंआ BPFनि मानसियानो BPFआव जइन जागासिनो दं। आगोलनि BPFनि आरो दा BPFआव जइन जाफिनदों आरो जोंहा हाग्रामा महिलारि सारानो बुंखादों जे गावसिनि BPFनि मानसियानो गावसिनाव जइन जाफिननांगौ होननानै। दा चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि UPPLआव जइन जाफैदों होननानै आं खोनादोंसो, आं अफिसियेलि जेबो मिथिया। बिथाङा जोंनि UPPLआव जइन जाफैयोबा जोङो मस्ट वेलकाम। जोङो वेलकाम खालामगोन बिथांखौ। माने BTCनि BPFनि बिथांमोन 60टा बियाब जायोब्ला बिथाङा खुलुमगोन होनना बुंदों, बिनि सायाव मा बुङो? आङो जोबोद गोमोनाय मोनो जोंनि हाग्रामा महिलारि सारा, मानगोनां हाग्रामा महिलारि सारा सानसे समनि सासे रिभलुसनारि लिडार। बिथाङा दिनै मानो बर' माहारिनि इन्टारेस्टनि एगेन्स्टै गसंगासिनो दं, बर' माहारिनि जे थांखि बिथांखिफोर दं बेनि हेंथायै बिथाङा मानो गसंगासिनो दं। जेब्ला बिथाङा चिफ जानानै थाबाय थादोंमोन अब्ला बिथाङा जोंना बड'लेण्डआ 100% जाया होननानै बिथाङा बुंदोंमोन। बिनि उनाव बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय आलादा अट'नमास काउन्सिल बानायनो नाङा होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बिथाङा हेंथा हिसाबै गसंखांदोंमोन। दिनैनि जे BKWSC बेखौ बिथाङा जानो होआखैमोन गाव चिफ थानानै थानाय समाव। जोंना प्रमद बर' सारा बेखौ जानायाव हेफाजाब होदों आरो दिनै BKWSCआ मोनसे मोगथां महर मोनदों। दिनैहाय जोंनि बिटिआरआव 60टा समस्ति जानाया फाइनाल स्टेजाव फैबाय। फाइनाल स्टेजाव जोंनि चिफ मिनिस्टार सारनि टेबोलाव बियो दङ आरो बियो थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो बियो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव, इउजि ब्रह्म सारनि दैदेननायाव, गोबिन्द बसुमतारी सारनि दैदेननायाव, रोनगोरा सारनि दैदेननायाव बे जिनिसा मोगथां महर जानो थांगासिनो दं। बेखौ मिथिनानै बिथाङा दिनै 60टा समस्तिनि हेंथायै गसंलायबाय। आं मिथिया बिथाङा बर' हारिजों मा सुथुर दङ जे दिनै बिथाङा बर' हारिनि एजेन्डा आरो बर' हारिनि इन्टारेस्टनि हेंथायै बिथाङा गसंगासिनो दं। बेनि फिननायखौ बिथाङा मोनगोन। बर' रायजो राजाया बिथाङा बर' हारिनि हेंथायै गसंनायनि फिननायखौ गोग्गोमै फैबाय थानाय बिसायख'थिफ्राव बिथांनो होनो थांगासिनो दं। BTC बासाव BTR हाटाव बे स्ल'गाना BPFनि मोखाङाव दङ, बबेयाव दङ? BTCनि बायजोनि जिखिनि BTSW आरो जि बारायबाय बेफोरनिफ्रायबो बिथांमोना मोजां मोनाखै। बिथाङा BTC बासाव BTR बासाव होनदों। मोनसे समाव प्रमद बर' हाटाव BTC बासावबो होनदोंमोन। बे गोबाव सम 2 माससो बिथाङा दिल्लीयाव थाहैदोंमोन। 2 माससो दिल्ली थाहैनायाव बिथाङा राहुल गान्धीजों लोगो मोननानै कंग्रेसनि जे स्ल'गान जे नरेन्द्र मदि हाटाव देश बचाओ जे राहुल गान्धीया बुंदोंमोन, बिदि बुङै बुङै गावनो पार्लामेन्टनिफ्राय हाटाव जादोंमोन आरो दाखालिनि बिसायख'थियाव नुबाय 4 रायजोआव 3आवनो कंग्रेसआ हाटाव जाबाय। दा बिदिनो जुदि बिथाङा बिटिआर हाटाव प्रमद बर' हाटाव होनबाय थायोबा हाग्रामा महिलारिया गावनो बिटिआरनिफ्राय हाटाव जालांगोन। 60टा बियाब जायोब्ला माने बिटिआरआवहाय बड'लेण्ड जायोबा हाग्रामाहा मा खथि जायो? माबा खथि जायो नामा हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड जायोबा? गुबुनारिखौ बिथाङा थुनज्लायगासिनो दङ। बड'लेण्डआ बर' माहारिनि जोंनि साफ्रोमबोनि बिखा बिख्लोनि थैयाव हाबनाय मोनसे सोदोब। बे सोदोबखौ दिनै नङा, गाबोन नङा, समफोर नङा, सानसे नङा सानसे बे सिमांखौ मोगथां महर होनो जोंनि जोलैया हायाबाबो इयुननि जोलैया बेखौ हाहैथारगोन होननानै आंनाव फोथायनाय दं। जाय सुबुङा बड'लेण्डनि हेंथायै गसंगोन, बर' माहारिनि हेंथायै गसंगोन, बिथाङा सानसे समाव समाजनिफ्राय मोस्लेद जालांनांगोन आरो गोमोरलांनांगोन।
UPPL आरो BJPनि गोबां सोद्रोमाफोरा BPFआव हाबैदों बिथांमोना जेबो मोनाखै होननानै अजद दैखांनानै बिथांमोना हाबैनायखौ नुनो मोनगासिनो दं। जोंनि UPPLनि सासेबो सोद्रोमाया BPFआव हाबैयाखै आरो मा मोनाखै जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 होबाय, अनसाय बिथांखिनि 5,000 होबाय, गियान सोरांनि 5,000 होबाय, सुपार 50 खालामबाय, जोङो अरुणोदयनि 250 रां होबाय, न'खर न'खर रेशन कार्ड होबाय, लोंनाय दै होबाय, जोंहा दा दाखालिसो आलारि सोरां बिथांखिनि मन्दिर 2 लाख होबाय। बेबायदिनो सानथ्र' हायै जों रायजो राजानि खामानि मावना होबाय, लामा सामा मोजां खालामनानै होजोब्बाय, गोग्गो लोंनाय दैनि बेब'स्था खालामनानै होबाय, खिखरसालि बानायनानै होबाय। मा बानायाखै जों? नोंथांमोना बुं हाग्रामाया मा खालामनो? हाग्रामाया जेबो खालामाखै। नोंथांमोना हाग्रामानि दिननि मोनसे स्किम नाम बुंनो हायोबा नोंथांमोननो 5,000 रां होगोन आं।